बेलासिलाय जासे बहा मालाया नोंलाय मालायनो जाम्बिखाया हा न' सिङाव हारसिं थाबाय थानांगौ नामा आं नोंखौ जाम्बि होनाखै लिलि मिथिबायना नाथाय नोंनि बाहेरायाव थांनानै बेलासिलायबोनाया दिनैल' बाथ्रा नङा नों दिनै सिख्ला गोरलै नंला हाबा जाबाय सिख्ला समनि साननाय हनायफोरखौ गावनिफ्राय गोजान खालामनानै संसार जानायनि फारसे सानदो न'खरखौ दिथा होदो मानसिया एखे सम आरो एखे बैसोआवनो थाबाय थाया बिनिखायनो समजों लोगोसे गासिबखौबो सोलायनो रोंनांगौ नों जुदि आंखौ माबा मोनसे गाज्रि सन्देह खालामदोंब्ला गार मास्टार बाबु नों सन्देह खालामनाय बायदि आं नङा फुङाव क्लासाव थांनायनि सिगां ओंखाम बोथिसे गोजोनै मोनजालाङा बेलासियाव जेब्ला क्लासनिफ्राय न'आव फैयो अब्ला आं नोंखौ न'आव नुफैया बेयाव नोंखौ माबायदि मोजां सन्देह खालामनांगौ आं जेनेबा आं दिनै बे न' बां धोन सम्पतिखौ मानो खामायखो दिनै जुदि बे न'आव गोजोननाय होननायानो गैयाब्ला दिनै आंहा नोंजों संसार जानायाव एसेबो गोजोननाय गैया मिथिबायना आंनि मेलेम गैयै बिमा बिफायासो आंखौ नोंनो आं गोसो गैयाबाबो साख्रि गोनांखायसो हरदों नङाबा आंहा मोजां मोननाय दंखायोमोन नोंनि खुगानि बेफोरबायदि बाथ्राखौ बै समाव हाबानि सिगां मानो बुङाखै आंहा मालाय हिन्जावानो जोब्बायमोन नामा दिनै नोंखौ हाबा खालामनानै आंहा मालाय माथो गोजोननाय मोनखो नोंनि जायगायाव आं दिनै गुबुनखौ लानायमोनब्ला बेफोरबायदि समखौ आं दिनै नुनाय नङामोन आं दिनै नोंनि न'आव नोंनि लेक्सार खोनासंनो हाबा जाफैयाखै मिथिबाय दिनैनिफ्राय आंखौ उदां खालामदो बे न'आव फैनायनि सिगां एसेबो लाजिनो ओंखारासै नोङो मा इसिबां साहस गोनां अहंखार गोसोनि मानसि जाखो नोंलाय गावनि फिसायखौ बेफोरबायदि बुंनो सोर फिसाय बहानि फिसाय सोरनि फिसाय आं हाबा जायाखै आं सिख्लासो आंहा रावबो फिसाय गैया बेखौथ' नोङो माखासे हाबानि उननि दिननिफ्रायनो देखायबोखादों ओइ नों सिरिथा नोंजों जेबो रायलायाखै आं सोर नोंलाय खुगायाव दं होननानै खुगायाव फैनाय बाथ्राखौनो दा बुं नोङो दिनैबो बे नोंनि फिसाय दिनै आं नोंखौ गावनि फिसा होननानै बुंनानै लानोनो लाजिनायसो ओंखारनाय मोनबाय आंनो फाबसि आंनो सुनि दिनै नों बायदि फिसाखौ एसेबां खस्थ' खालामनानै जोनोम होदों जिखुनु आंहा रावनिबो खोथा खोनासंनो बेयाव सम गैया आं बिनि बिसि जानो हागौ नाथाय बे आंनि फिसाय नङा आंहा रावबो फिसाय गैया आंखौ निमाहा होदो फिसा नाङा मादै देरसिनफ्रा उन्दैसिननि आथिंखौ हमनो हामा दिनै आं आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि थांखि लागोन होननानै सिमाङावबो सानाखैमोन सासे लेखा फरायनो गोसो गैयै मानसिखौ बुनानै रायनानै सासे मास्टारा गोरों खालामनो हाया जुदि बियो गावनो गोसो होनानै फरायाबा थाथ'दो मादै